जों दिनै अर जों TSF नि इंगै जों अर TBS याव जों फायलायजा मेफोरावबो नुखानानै र जों दिनै बर्डनि प्रेसिडेन्ट मालायखा जों थांनाय 22 आवबो जों गायसे मेमोरेन्डाम याफामानि हाइफोनो ताबक कताल प्रेसिडेन्ट चंजाखा जों बनो तेवैसे एपिल खायखा जों एस अर्गानाइजेशन जों रेसपेक्ट खायगो एन्ड बर'नि जे डिसिशन ब सागोजे ब दिनैनो ब गभर्नमेन्ट नो ब लेटार सिहोनाय जों आमनो नायसिंनाय हाइफोनो निरक्सिगो जों बर'नि हयते जों रिप्लाइ नायसिंगै मंसा रिपर्ट करिंके निरक्सिगो जिन मुभमेन्ट बाहायनाय जों स्टुडेन्ट्स रगनो आई विल अपील यू ऑल निरक ताकिरिदि निरकनि एग्जाम बेलायनो गानाय दं जों सिगो बनि बागै जोंबो तंमाया निरकनि थांनायनि प्रब्लेम रक जों नुगो बनि बागै जों तेवैसा जे ककब्रक सब्जेक्ट नो रोमान स्क्रिप्ट बाय निरक मा सयथों हनै मुसुकमानि बागै निरकबो मुसुकमानि बागै जों तिनि अर फायलायगो बनि बाय जों निरकनि सपोर्ट नांगो बरक गभर्नमेन्ट जेफोन डिसिशन नोंथों निरक ताकिरिदि निरक रोमान स्क्रिप्ट बायनो सयदि अमचिनि कबक मुं तंनाय डिसिशन नो निरक ता नायसिंदि जों नायसिंनाय हाइफोनो जेफा डिसिशन नोंथों निरक रोमान स्क्रिप्ट बायनो सुइनाय हनै निरक टिआर तंदि हनै आं जत स्टुडेन्ट नो आं एपिल खायगो कायसेको खनायमा आसक जे प्रेसिडेन्ट जे सामाने फरेन लैंग्वेज एक्सेप्ट खायजे ग्लाखनै आबर बाबाहि काउंटर ननि फरेन लैंग्वेज तो जत नो फरेन लैंग्वेज जिनि बागै बेंगली स्क्रिप्ट फरेन लैंग्वेज देवनागरी फरेन लैंग्वेज अमके जों जत एक्सेप्ट मा खायनो दा रोमान स्क्रिप्ट ठीक आसे फरेन लैंग्वेज बाट फरेन स्क्रिप्ट जे दा एक्सेप्ट खाया बुडो एक्सेप्ट खायान सामाने ताबो आं मा सागो बारबान जों बेंगली स्क्रिप्ट बाय जों तै सुइमाया तुइ मा सैनाय जेसे PhD बा फायथों ब तुइनो मा सैनाय तै सुइमाया बनि बागै जिनि ककरक तलक जों नुगैनो दं तलक कमायथों जोंनि फ्यूचर जेनेरेशन नो जों अमनो मुसुगो जे जिनि ककनो सिक्योर खायथों प्रोटेक्ट खायथों बरंनि जे मुसुक मानि बरंनि राइट्स बरं माथों अमतो जों मुसुक याबले स्टूडेंट सी मुसुगो बरक रोमान स्क्रिप्ट बाय सुइगानि हनै और फाइफनो गवर्नमेंट बरक सका कमिटी रो फॉर्म खायका बट द स्टूडेंट्स आर नॉट इन फेवर ऑफ रोमान स्क्रिप्ट गवर्नमेंट दे एग्जाम पेपर सुइनाय ना कमिटी दे एग्जाम पेपर सुइनाय स्टूडेंट्स परे तंबले सो बरक नो डिसीजन राइट्स रदिबा गवर्नमेंट बनि बागै बोर्ड नो समन एपिल खायका इमीडिएटली गवर्नमेंट लेटर सिथुं लेटर सुइमानि उलो जोंनो रिपोर्ट रगै बरक तमाबो डिसीजन जों अमन आइसिंनाय हाइफानो गवर्नमेंट रक बरक साखा बेंगली स्क्रिप्ट बायनो मा सुइथा इनके जोंनि स्टुडेन्ट नो जों सानाय निरक ताकिरिदि निरक रोमान स्क्रिप्ट बाय सुइदि जों तंगो निरक मंसा तावने थांनायगोबो निरक नुखाना जोंनि स्टुडेन्ट्स रक फोर्स खायजां माने हाइफानो जों TSF बासागो तावानादि जों निरकनि लगे तंगो मंसासक जोंनि स्टुडेन्ट्स रक स्कुल रकफोर तेवैसे फोर्स खायजाखा अंके जों रेडी दङ निरकनि बागै फाइट खायगानि निरक लगे रेडी आसों हामबाय हमनो एग्जाम जता बिसि दिन करिखा प्रेसिडेन्ट बुसक दिननि बिसिङाव चिठी रहनाय ते बुसं बिसिङाव रिपोर्ट ना कुनो साइड होगा ब तिनिनो रहनाय खा खायो जों विदिन 2-3 डेज जों रिपोर्ट मागन हनै जों अपडेट मा खांगोन जों निरकनो तेवैसे जों इनफर्म खायानो